दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनफ्रोमबो जिल्लायाव 3 घन्टाया जोङो मोनसे धरना हाबाफारि लादों। मानोना जोंनि गुबै बे धरनानि थांखिया जाबाय जे आसामाव बर' रावनि जि मोनसे सिनायथि आरो गनायथिखौ लानानै जोंनि मान मर्यादाखौ लानानै जोंहा बेवहाय माखासे आद्रा खामानि दाबि दङ, जाफुङै दाबि दङ आरो लोगोसे बर' बिजोंनि जे माखासे जेंनाफोर दं बेखौ लानानै जों बाहाय ज' जादों आरो भेन्सार स्कुला गासिबो माखासे बिटिआरनि मिडियामखौ लानानै जोङो दिनै बेवहाय बे दाबिफोरखौ लाखिदों। गासै 25सो जोंनाव बेवहाय दाबिखौ जोङो 25टा दाबिखौ जोङो जोंनि मेम'रेन्डामाव दिखांदों। दा बुंनो थाङोब्ला दिनैनि समाव जों बयबो इन्डियानो मिथियो जे बर' रावा भारतनि संबिधानाव गनायथि मोननाय मोनसे राव आरो बिदिनो जों साहित्य एकाडेमि बान्था मोनो, गुबुन गुबुन मर्यादाखौ जों मोनो। दिनै नाथाय आसामाव माखासे आनजाद जेरै हाइकर्टजों बानजायजानाय आसाम जुडिशियेल सार्भिसाव मोनसे पेपार दङ, ग्रेड 3नि मेन्स एग्जामावहाय पेपार 5आव बर' रावा बावहाय गैया। थ' लेंगुवेज पेपार अप्शन गैयिनि थाखाय बर' बिजोंनि बेकग्राउन्डनि ल' ग्रेजुवेट्सफ्रा बावहाय जुडिशियेल सार्भिसेसआव साख्रि मोननो हाया। दा बे मोनसे जोंनि अजद आरो बेजों लोगोसे जोंनि जे टेटआव गोबां एलिजिबल केन्डिडेट्सफ्रा फोरोंगिरि जानो थाखाय आनजाद होयो, बावहाय बर' लेंगुवेज अप्शना जोंना गैयिनि थाखाय बर' बिजोङाव सोलोंथाइयाव फोरोंगिरि साख्रि मोननो थाखाय बेनि थाखाय बिथांमोना बे आनजादावहाय लेंगुवेज अप्शनावहाय बिथांमोना होनो हाया। दा बिनिखायनो दिनै जोंनि आरो आसामाव बर' रावनि सोमोन्दैहाय दिनै जोंनाव NCERTआव बावहाय सासे लेक्सारार थानांगौमोन, बेबो गैया। आरो बेजों लोगोसे जोंनि आसामा दा स्कुल एजुकेशन बोर्ड जाबाय आरो बेवहाय एकाडेमिक अफिसार थानांगौ, बेबो जोंनिया जाफुङाखै। आरो बिब्दिनो दिनैहाय टेक्सट बुक पाब्लिकेशन बोर्डआवबो एकाडेमिक अफिसार बाहाय थानांगौ, बेबो गैया। दा दिनैनि दिनाव बर' रावा जिबादि मोनसे मर्यादायाव जोङो आसामाव गनायथि मोननांगौनि खेथ्रआव दिनै जों बेफोरखौ लानानै बेबादि जोंनि मान सन्मानखौ लानानै जोङो दिनै बेखायनो बे दाबिखौ लानानै फैनो बाध्य जादों। आरो गुबुन माखासे बिजोंनि खोथा लायोबा जोङो बर' बिजोंजों सोमोन्दो थानाय जिहेतु जेराव हाइ स्कुल गैया बावहाय बिथांमोना सावरायनाय समाव बाथ्रा होदोंमोन, खोथा होदोंमोन जे गोदान हाइ स्कुल थिसननायनि मोनसे फारिलाइजोंबो 35 जायगाखौ थिनानै 35 ओनसोलाव 35टा गोदान हाइ स्कुल बर' मिडियामनि मडेल हाइ स्कुल गायसननो जों दाबि दैखांदोंमोन, बेबो दिनैसिमबो जायासै। आरो 101 जि हाइ स्कुलखौ आपग्रेड खालामनानै हायार सेकेन्डारि खालामनायनि खेथ्रआवबो बावहाय लोगोसेयैहाय बर' जिहेतु मिडियामा बिजोङा हायार सेकेन्डारि आपग्रेड जाबाय, बिनि पस्ट क्रिएशननि गोनांथि दङ। दा बे खामानियाबो दिनैसिमबो दाबो जायाखै आरो बेखायनो दिनै जोङो बेवहाय बे पस्ट क्रिएशना हायार सेकेन्डारिनिफ्राय लानानै हाइ स्कुल आरो एमइ स्कुल एलपि स्कुलावबो गोनांथि दङ, प्रभिन्सियेलाइज जाखानायावबो। आरो बेजों लोगोसे दिनैनि दिनाव डिब्रुगड़ इउनिभार्सिटि आरो गुवाहाटी इउनिभार्सिटियाव बर' डिपार्टमेन्टआव प्रफेसार, एस'सियेट प्रफेसार, एसिस्टेन्ट प्रफेसारनि जे गोनांथि दंबावो बेखौबो जों बेयाव दाबि लाखिदों। आरो दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटिया उदालगुरियाव केम्पास जानो गोनां, बेखौ थाबैनो जाहाथे फैबाय थानाय समाव फैबाय थानाय सेसननिफ्राय बियो जागायनांगौ, बिनि थाखाय जों बे दाबिखौ लाखिदों। आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव गोबां डिपार्टमेन्ट गोदान नांगौ, बावहाय टिचिं आरो नन टिचिंनि बाहाय पस्ट सेंक्सन गोबां दंबावो जानांगौनि थाखाय। दा दिनै बर' मिडियाम बा बर' डिपार्टमेन्टजों सोमोन्दो थानाय जिखिनि कलेजफ्राव जेंना दङ, प्रभिन्सियेलाइज कलेजफ्रावबो एडिशनेल पस्ट नांगौ। आरो बेबायदिनो मडेल कलेज गोदान गायसनबाय आसामाव, नाथाय बेवहाय बर' डिपार्टमेन्ट गैया। बालिपारायाव, बाक्सायाव आरो दुधनैयाव थानाय जेराव जोंनि बर'फ्रा फरायनो हायो बेवहाय जोंनि बर' डिपार्टमेन्ट गायसननांगौ। आरो बेबायदिनो दिनैनि दिनाव दिनै आसाम नाङैनो बयबो मिथियो जे बड'लेण्ड गोरोबथा 2020आव जि जालांबाय बिटिआर एकर्ड, बिनि उनाव मोनसे क्लजजोंहाय भेन्सार स्कुलनि जेंना फोजोबनायनि थाखाय राहा लानांगौनि निट बेसिसआव बे मोनसे प्रभिजनखौ 6.3 आव मोननाय जादोंमोन। नाथाय दिनैसिम आसाम सरकारनिफ्राय गासै एलपिनिफ्राय पिजिटिम भेन्सार स्कुल आरो कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामजोबनायनि जे राहा बिथांमोना बेखौ दासिमबो लायाखै। आरो बिनि थाखायनो दिनै आसामाव बिटिआर सरकारनि दारै 10टा कलेज, डिग्री कलेजखौ लाहोनायनि अनगायै नाथाय गुबुन डिग्री कलेज दंबावो, हायार सेकेन्डारि लेभेलाव, सिनियर सेकेन्डारि, जुनियर कलेज लेभेलाव दंबावो। आरो बिदिनो हाइ स्कुल, एमइ स्कुल, एलपि स्कुल जोंहा गोबां दङ। दा दिनै बेबादि मोनसे पर्यायाव आसामाव निउ एजुकेशन पलिसिखौ इमप्लिमेन्ट खालामनो थांनायाव जोंनि फरायसाफ्रा दासिमबो जुदि भेन्सार स्कुलाव थानानै आपार आइडि एनरलमेन्टआव जोङो माने बावहाय गनायजानाय जोङो दिनैहाय गोबां जायगायाव मोनाखै। आरो बिनि थाखायनो जोंनि फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइनिफ्राय दिनैहाय नासयजादों बा जों गोजानाव थानांदों। फारसेथिंजाय जोंनि बियो गुदि मोनथाय फान्डामेन्टेल राइट, जिहेतु बे संबिधानिक मोनसे जोंनि कनस्टिटिउसनाव फान्डामेन्टेल राइट बे आर्टिकेल 21A दा दिनै जुदि जोंनियाव बिजाबजोंबो जोङो बावहाय दाबो नासयजायोबा, स्कुलफ्राबो जुदि फोरोंगिरिया सरकारिकरन जायाबा बा स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जायाबा
जोंनि बे गासै नासयजानायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों फरायसाफोरनि जानानै आरो बर' बिजोंनि जि मानदान्दाखौ लानानै दिनै जों बेफोरबायदि मोनसे आन्दोलनाव फैनो गोनां जादों। आरो इजिएस फरायसालि जेराव एजुकेशन ग्यारेन्टि स्किम होननाय मोनसे प्रजेक्टजों आसामाव गोबां इजिएस स्कुल दङमोन। बर' मिडियामाबो बेबायदिनो बेवहायनो प्रभिन्सियेलाइज जाफाबाय। नाथाय बै इजिएस स्कुलफ्राव दिनै सानैखुरि फोरोंगिरि होनायनि बाथ्रा दङमोन, पस्ट क्रिएसनानो बेयाव जायाखै। आरो बेखौ लानानै दिनै सनितपुर बिश्वनाथआव 70निबो बारा जोंनियाव बेबायदि फोरोंगिरिनि आंखाल दङ। दा बेखौ सुफुंनांगौ। आरो बेजों लोगोसे जोंनियावहाय जिबायदि जोंहा दा बिटिआर ओनसोलखौ लानानै आरो आसामाव जोङो दाबि दैखांदोंमोन जे जोंनि बिटिआर हालामजों लोगोसे गोबां डिग्री कलेजफ्राव बर' डिपार्टमेन्ट जोंनाव गैया। आरो बेबादिनो बर' डिपार्टमेन्टआव नांदेरनाय फोरोंगिरि थिसननांगौ। आरो बेवहाय जोंनि गेजेरावहाय दिनै आसामाव मोनसे कलेज लेभेलनि रिक्रुटमेन्ट प्रसेसआव सेन्ट्रेलाइज खालामनो थांगासिनो। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिटिआरआ सिक्सडुल काउन्सिल हिसाबै बेखौ बै रिक्रुटमेन्ट जि मोनसे कलेज टिचार रिक्रुटमेन्ट बर्ड दङ बिनिफ्राय आवथायाव दोननांगौ। बेयाव जोंखौ फोनांजाबनो नाङा। मानोना एजुकेशना बिटिआरआव ट्रान्सफार्ड साबजेक्ट आरो बेखौ सरकारखौनो खुंनो होनायनि थाखाय बे राहाखौ दोननांगौ।